Good morning, बयनिसिमबो फुंबिलिनि आर'जजों लोगोसे बयनिसिमबो आं खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दंजोबो आरो आङो दिनैहाय SB फिल्म प्रडाक्शनजों दोंसे मिउजिक भिडिअ एलबाम शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायजेननो नागिरदों आरो जोङो बे मिउजिक भिडिअनि जे मेन रल लागोन बिसोरखौ आङो फारियैनो फोरमायलांसै। बे मेन रलाव लागोन लासित बसुमतारी, बिथाङा बे मेन रल लागोन आरो बेनिफ्राय हिर'इनआ जाहैबाय जोंमा नार्जारी, बिनानावा बे एक्ट्रेस, बियो रल लागोन। दा बे आरो दंबावो जोंहा आरो साइडआव दंबावो, साइडआव जोंहा रल लागोन सोमखोर ब्रह्म, बिथाङाबो रल लागोन आरो बेजों लोगोसे सानसुलि बसुमतारी, बिथाङाबो बेजों लोगोसे रल लागोन आरो बेहाय साफ्रोमबो साइडआव जे नुजादों बे बिथांमोनहाबो रलखौ लाजोबगोन आरो जोंहा बे करिय'ग्राफारखौ खालामदों नेस्वर नार्जारी, बिथाङा बे करिय'ग्राफखौ खालामगोन आरो बेखौ जे रोजाबदों बे रोजाबनायनि मुङानो जाहैबाय सोरगो बसुमतारी फंबाय, बे बिथाङानो बे गानखौ रोजाबदों। दा बे फंबायनि गानखौ जोङो मिउजिक भिडिअखौ जोङो बानायलांनो आखायाव लाबाय। दा बेनोसै आंनि बुंनांगौआ। दा केमेरामेना फंबाय नयन मोसाहारी, बिथाङा बेनो खेबगोन आरो इडिटखौबो बेनो दांगोन, बेनो मावजोबगोन। एक्ट्रेसा जोंमा नार्जारी, बिनानावा बेनो। दा बे आरोना एक्ट्रेसा। एक्टरा लासित बसुमतारी फंबाय, बेनो जागोन। गिबि गिबियावनो आङो दैलि खौरांखौ बरायबाय। सिगाङाव नों मोनबेसे फिल्माव रल लाबोखो? आङो फिल्माव लाफेराखै। गिबिथाराव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे दैलि खौरां आरो बड' निउस बे मोननै चेनेलखौ आं गावनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाबाय। दिनैनि बे एफि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां फैबाय थानाय जे मिउजिक भिडिअ, बे मिउजिक भिडिअआव आं बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामदों जोंनि जे बाहागो लानो नागिरनाय एबा फाव दिन्थिनो नागिरनाय बेयो जोंनि थाखाय खोब गोदानब्लाबो जों बेस्टखौ होनो नाजागोन। आसा खालामदों जोंनि मिउजिक भिडिअखौ बयबो अनसायनानै लागोन आरो जोङो खोब सावथुन मुलुग होनबा फ्राय गोदानानो, सिगां एसे एनै बिदिनो साइडफ्राव खालामबाय, दानि एसे एनै ओंखारनाय सर्ट भिडिअफ्राव एसे एनै फाव खालामबाय। दा दिनैनि बे एफि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां जे मिउजिक भिडिअ, बेवहाय मेन रल एबा गाहाय लिड एक्टर हिसाबै आं फाव खालामनो मोनगोनखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं एफि फिल्म प्रडाक्शननि अनार जे फोजाखां बसुमतारी, बिथां आदाखौ आं गोरबोनिफ्राय थेंक्स बावो जे आंखौ नैबे मिउजिक भिडिअआवहाय फाव खालामनो सुबिदा होनायनि थाखाय। गोजोन्थों। दैलि निउस खौरांखौ फरायग्रोनाय जाबाय। आंनि मुङा मिस सानसुलि बसुमतारी। मेन रलनि एक्ट्रेसआव फाव दिन्थिगोन नामा? आं साइडआवसो, साइडआव लागोन। औ। ओमफ्राय नोङो मालाबाफोर बहाबाफोर गाफेरबायमोन नामा? गानाया बिदिनो शर्ट मुभिफोराव गाबाय आरो, ओमफ्राय बिदि एलबामफोराव फिल्मफोराव गाफेरनाय जायाखै। दा मोजाङै नाजानांगोन ना? औ, नाजालांबाय थासै हाजासे। दिनै आं दैलि निउस खौरांखौ बरायग्रोनाय जाबाय। आंनि मुङा सोमखोर ब्रह्म। सिगाङाव नों मोनबेसे फिल्माव बाहागो लाखो? सिगां फिल्माव गादों, मोनसे दंमोन एमबि चेनेलाव, बिफु महिलारिनि चेनेलाव मोनसे थैब्लाबो जेना गादों। ओमफ्राय बिनि उनावहाय सिराज बाग्लारिनियाव दं मोनसे फैना सानथि, बेखौ गादों। ओमफ्राय मोनसेया एलबाममोन आरो बैसागु एलबाम गादों। ओमफ्राय बिनि सिगां मडार्न मिउजिक मोननै दं एलबामा, बेखौ गानाय जादों। ओमफ्राय दा नैबे एफि प्रडाक्शनाव गाबावनो जादों आरो दा। ओमफ्राय नैबे एफि फिल्म प्रडाक्शनाव मा रल लागोन? बे आङो सेकेन्ड रल, हिर'नि रल लागोन आरो।